खुलुमबाय रायजोफोर आं दिनै नोंथांमोनजों आंनि हेल्दी वेट लस जार्नियाव आं मा डिटक्स बा मा ड्रिंक्स लोंदोंमोन बेखौनो आं शेयार खालामलांनो सानदों। आं डेलिभारिनि उनाव माने बिराद वेट गेन जादोंमोन आरो बेनि थाखायनो आङो गोबां माने इउटिउबाव नायनानै डाइटबो खालामदोंमोन खिन्थु हामाखै आरोना एसेबो। बेनिखायनो आङो मोनसे हेल्दी वेट लस प्रग्रामखौ जइन खालामदों आरो बे प्रग्रामखौ जइन खालामखांनायनि उनाव आङो 2 monthsनि गेजेरावनो आङो 11 kg लस खालामनो हादों आरोना हेल्दी वेजों। आरो बे हेल्दी वेट लस प्रग्रामावहाय आं मा डाइटजों लोगोसे मा ड्रिंक्स बा डिटक्स लोंलांदोंमोन बेखौनो आं नोंथांमोनजों दिनै शेयार खालामलांनोसै। अब्ला नायलांबाय थादों नोंथांमोनाबो। आपेल साइडार भिनेगार बानायनो थाखाय आं मा जिनिस नांगौ बेखौहाय लाखाजोब्बाय। पिंक सल्ट लाबाय, ओमफ्रायहाय लेबु थाइसे लाखाबाय, ओमफ्रायहाय नै बे आपेल साइडार भिनेगार लाबाय। दानिया बेखौ मारै बानायगोन नोंथांमोना नायलांदो। दै गुदुं लानोसै, गुदुं माने दुंब्रुद लोंजानाय दै दुंब्रुद लाबाय बेवहाय, ओमफ्रायहाय संख्रि एसे होनोसै, पिंक सल्ट संख्रिखौ एसे होनोसै, ओमफ्राय लेबुखौ नैबे खावसेबाबो जागोन गिदिरबा, ओमफ्राय फिसाबाथ' थाइसे नांगोन। आंना गिदिरखा नै ओंखायनो आङो बांद्राय होला, बेखौनो खावसेखौनो होनोसै। ओमफ्राय बेनि उनावहाय नैबे आपेल साइडार भिनेगारखौ मुख्रासे होनोसै, बेयाव होनोसै, ओमफ्राय बेखौ लगायनोसै। बे भिनेगारखौहाय ब्रेकफास्ट आरो डिनारनि 30 बा 45 मिनिट सिगां लोंनांगौ आरोना। बेखौ लोंनायनि वेट लसल' नङा, बेनिफिट्सआ बेवहाय मेरला बेनिफिट्स दङ। नोंथांमोनाबो गुगोलाव नायनो हागोन। रेडि जाबाय बियो। बेबायदि बानायनानै लोंनांगौ आपेल साइडार भिनेगारखौ। दा आं बानायनो नागिरदों लावनि डिटक्स। बे लावनि डिटक्स बानायनायाव मा नांगौ बे जिनिसफोरखौ आं लाजोबखाबाय। बेयाव हानानै लाखाबाय आङो लाव एसे, ओमफ्रायहाय दुन्दिया लाबाय, ओमफ्राय संख्रि लाबाय, पिंक सल्ट, ओमफ्राय जिरा लाबाय, जिरा गोथां बेखौहाय। ओमफ्राय दानिया बेफोर गासिखौबो जिनिसखौ ग्राइन्डाराव होना लाजोबसै। बेखौबो दुन्दियाखौबो, ओमफ्राय संख्रि एसे होनानै लानोसै, जिरा एसे होनोसै, ओमफ्राय दै लाखाबाय नै दैखौबो होनोसै बेवहाय। दानिया ग्राइन्ड खालामसै बेखौ। दाना ग्राइन्ड खालामखांबाय नै, बेखौ ग्राइन्ड खालामखांनानै दाना साखिनिखौ लादो गिलासावहाय, ओमफ्राय नै साखिनि लानानै सरदो। बेवहाय एसे गथा थाबावो, बांद्राय माबाजोबा, गेब्लेजोबा, एसे थायो, अबेबाल' आरो नै बांसिनानो गेब्लेजोब्बाय, थांद'नो नागिरा। ओंखायनो एसे एरलुनानै होनांगौ सामसफोरजों। बे गथा थायोना बे जिनिसा। बे डिटक्सखौ जोङो वेट लसावल' नङा, ओरैनोबाबो लोंनो हायो, देहानि थाखाय मोजां। आरो जुदि लाव गैयाबा खुमब्राखौबो लोंनो हायो बेबायदि खालामनानै। आरो मालाबा समाव जों दुन्दिया मोना जायोना, ओमफ्राय दुन्दिया मोनाबाबो बे मिन्ट पुदिना दङना, पुदिनाखौहाय होनानै लोंनो हायो। लाव मोनाबा खुमब्राजों बानायनो हागोन, आरो दुन्दिया मोनाबा पुदिनाबो होनानै लोंनो हागोन। होमबा जाबाय जोंनि डिटक्सआ नै रेडि जाबाय। बेबायदिनो लोंनो हायो आरोना लावनि डिटक्सखौहाय। आरो बेखौ एनि टाइम लोंनो हागोन। नोङो ब्रेकफास्ट खालामखांनायनि उनावबो
खिन्थु बे डिटक्सखौ बेलासिनि 4 PM नि सिगां लोंनांगोन। 4 PM नि सिगां लोंनांगौ बेखौहाय। चिया सिड्स बानायनोसै नै दानिया। चिया सिड्स बानायनो थाखाय नै मा नांगौ बे चिया सिड्सल' ओमफ्रायहाय दै नांगोन आरो। बेखौहाय जोङो सामसजों आधा सामसल' लानांगोन दे, बांद्राय बुरजा लानो नाङा। ओमफ्राय बे आधा सामुसखौ जोङो दै होनानै दोननांगौ। ओरैनो लोंजाया बे दै होनानै सोमनानै दोननांगौ बेखौहाय। दै होनानै सोमनानै दोनसै। ओमफ्राय बेखौ मिनिमाम 2 आवार्सनि थाखाय सोमनानै दोननांगौ। लोंनायनि सिगां 2 आवार्स जोङो सोमनानै दोननांगोन। होमबा बेखौ सोमनानै दोनसै आरो बेखौहाय 2 आवार्सनि उनावहाय लोंनोसै सोमनानै दोननानैहाय। होमबा बेखौ खोबनानै दोनथ'नोसै। ओमफ्राय 2 आवार्स जाबा बेखौ लोंजासिगोन आरो। बेखौबो एनि टाइम लोंनो हायो। 2 आवार्सनि उनाव होमबा लोंजाबाय बे चिया सिड्सआ। नै बाबोल्स बायदि जाबाय। नै बेबायदि जाबा लोंजानो रेडि जाबाय आरोना। जाबाय लोंजासिगोन। होमबा एनि टाइम बेखौबो लोंनो हायो। आरो बायहेरायाव थाङोब्ला अफिसाव थाङोब्लाबो बेखौहाय सोनानै लांफानो हायो। दा नै बानायनोसै फ्लेक्स सिड्स। दा बेखौ मारै बानायो नोंथांमोना नायलांदो। बेखौहाय दा साराय गुदुं खालामग्रोनांगौ। सारायखौ गुदुं खालामसै। साराय गुदुङावहाय बेखौहाय नै बांद्राय बुरजा बानायनानै लानो नाङा। बेखौ सानथाम सानब्रैसिमल' लोंजानाय खालामनांगौ। सानथाम सानब्रैसिमल' लोंजानाय खालामनांगौ बेखौहाय। बेखौ होमबा गुदुं खालामसै नै। जानोसै बे माबाबा दा सिफुगोन आरो बियो गावनो गाव बेरगोन। बे बेरबानो आरो एसे माबासिन जागोन, एसे माने गोसोमसिन बे ब्राउन कालारनि ना। दा दुंबाथाय सिफुनानै बेरनानै एसे सोमब्रोम जागोन बियो। नै बेरहांबायबो एसे। ओमफ्राय एरबाय थानांगोन दे, दोनहाबनो नाङा। नै दा सोमब्रोमसिन जाबायना। सोमब्रोमसिन जाबाय नै। दहाय ब्राउनमोन दा सोमब्रोमसिन जाबाय। एरबाय थानांगौ बेबायदिनो। ओमफ्राय दोनहाबबाथाय खामगोनसो आरो बियो। खामहोनो नाङा। बे बेरगावबायना होमबानो जासिगोन बे। ओमफ्राय माबाखौबो अरखौबो बांद्राय गिदिर खालामनो नाङा। मिडियाम फ्लेमावनो होनांगौ। बांद्राय ल'बाबो बेरनाय नङा खिन्थु। मिडियामाव होनांगोन। दा नै बे जाबा बे एसे बेरबावबा नै एसे गोसोमसिन जाहांबाय। बे जाहांबा जोङो ग्राइन्डाराव लानोसै बेखौ। ग्राइन्डाराव होनोसै। ओमफ्राय एसे गुसु जाबा ग्राइन्ड खालामनानैहाय बे पाउदार खालामखांनानैसो लोंनांगौ आरोना बेखौहाय। दानिया अफ खालामसै। बेखौ ग्राइन्डाराव दोनबाय नै। ओमफ्राय एसे गुसु जाबाथाय बेखौ ग्राइन्ड खालामसै। दा आंना नै गुसु जाहांखाबाय। बेखौ ग्राइन्ड खालामसै आङो। ग्राइन्ड खालामखांबाय नै बिदि पाउदार जाबाय बियो। ओमफ्राय बेखौहाय जोङो, बेथ' खेबसेनो लोंजाजोबनाय नङा नालाय, बेखौ जोङो स्टर खालामनानै दोनसै बेयावहाय। बेयाव स्टर खालामनानै दोनसै। बेखौ खिन्थु जोङो माबायावनो लोंजोबनांगोन दे, सानथाम सानब्रैनि गेजेरावनो लोंजोबनांगोन। ओंखायनो बांद्राय बुरजा खालामनांखाया, एसेल'। दा बेखौहाय सामससे लानानै जोङो लोंनांगौ। नै सामससे लानोसै।
बेयावहाय ओमफ्राय दै होनांगौ दै होनोसै दैखौ नों माबायदि लोङो दै दुंब्रुद लोङोबा दै दुंब्रुद होबानो जाबाय ओमफ्रायहाय गुसु लोङोबा गुसुजोंबो लोंजाबाय होमबा जाबाय रेडि जाबाय बेखौबो जों एनि टाइम लोंनो हायो ब्रेकफास्ट खालामनायनि उनावबो लोंनो हागोन आरो जायखिजाया समावनो डिनार खालामनायनि सिगांबाबो लोंनो हायो अब्ला नोंथांमोना नुबाय आंनि ड्रिंक्सनि रेसिपिसफोरखौहाय बे गासैबो ड्रिंक्सफोरानो माने एभेलेबेल आरोना अनलाइनावबो माबायावबो गालामाल स्टरफ्रावबो मोनो नोंथांमोनाबो जुदि बे हेल्दि वेट लस प्रग्रामखौ जइन खालामनो गोसो दङब्ला आं डिसक्रिपसनाव आंनि इन्स्टाग्राम हेन्डेलखौ आङो होनानै दोनगोन बेयावनो नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन बा मेसेज खालामनो हागोन आरोना ओमफ्राय थारमाने बे डाइटफोरा बे प्रग्रामावहाय माने बयनाबो एखे जाजोबा बेनि हेल्थ इसुसखौ नायनानै बडि टाइपखौ नायनानैसो बेखौहाय बानायनाय जायो आरोना अब्ला नोंथांमोना जानांगौ आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों थेंक इउ फर वाचिं